गोलाव 34 बोसोर बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिखौ फोथांना लाखिबोनाय गाहाय फोरोंगिरि हरेन बर'आ आजिरा लाबाय। थांनाय 1990 मायथाइनि 5 आगस्तनिफ्राय बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाय आरो ओनसोलाव सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर केरकेरिया गुदि फरायसालियाव सरकारनि गनायथि मोननो हायि भेन्सार फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महरै गोलाव 34 बोसोर फोरोंथाय होबोनाय कबिरालि ओनसोलनि बरुवा हावली गामिनि थागिबि हरेन बर'आ दिनै फोरोंगिरि बिबाननिफ्राय आजिरा लायो। मख'नो गोनांदि गोलाव सम गावखौ बावसोमनानै बर' बिजोंखौ फोथांना लाखिबोनाय गाहाय फोरोंगिरि हरेन बर'खौ गोलाव 34 बोसोर सम बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि थाखाय बरायनायजों लोगोसे बिदाय मान बावनाय हाबाफारि खुंनाय जायो। सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय बे बिदाय मान बावनाय हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मासिगिरि आलमा बसुमतारी, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो सान्तिपुर हालामनि मेलेमजिबि रायजो राजाफ्रा बाहागो लानानै बरायो। बे बिथिङाव जोङो रायजोनि जानानै दुखु मोनदों जे बिथाङा 1990 मायथाइयावनो फैदों, आगस्तनिफ्राय बे स्कुलाव गाजेनदों होनना बुंदों। नाथाय समनि फाखनाव दुखुनि बाथ्रा जे बिथाङा दिनैसिमबो गभर्नमेन्ट रेकगनाइज जायासै आरो दिनै सरकारि बिथाङा जानायमोनब्ला हयथ' गावनि न'खरखौ एसे एनै सान्तिजों खुंनो हागौमोन। दिनै जोंहा बिथांखौ रिटायारमेन्ट होनायाव बा जोंनिफ्राय आजिरा लालांनायाव जोंहा जोबोद दुखु जादों जोंनि गामिनि बर' रायजो हिसाबै। आरो जों बेखौनो सानदों जे जोंहा हरेन बर' सारा जोंनिफ्राय जेबो बियाखै, बे मात्र बुंदों बे सेक्रिफाइस होदों होननानै बिथाङा बुंदों आरो बिनिफ्राय बे जोंनो ना जोंनिफ्राय सन्मानबो बियाखै, जेबो बियाखै। बिथाङा दुखु नांदों जे जोंनि बर' रायजोखौ गारना थांनायनिफ्रायबो बिथाङा जथेस्थ' दुखु जादों। आरो जों बेखौनो दुखु जादों जे दिनै बिथाङा जोंनि केरकेरिया नैबे सान्तिपुर एल पि स्कुलल' नङा, दुलाराय बर' हारिनि हांखोखौ फोथांनो थाखाय जे गथ' गथायखौ लेखा फोरोंबोबाय, बिनि थाखायबो दिनै निउसफोराव नुयो, जों टिभि मबाइलाव नुयो जे बर' हांखोनि स्कुलफोरा गोमालांबाय। नाथाय बिथाङा गरसेबो बेथन गैयालाफानो एसेबां गोबाव 34 इयार्स 34 बोसोर जे सलायलांबाय, बिनि थाखाय जोङो बुंनो जोंहा जेबो राव गैया। माबायदि भाषायाव जों बिथांखौ धन्यबाद होगोन। बिनि थाखाय जोङो गोसो सिंनिफ्राय बिथांखौ हाजार हाजार साबायखर होदों, साबायखर बावदों। जोंनि रायजोनिफ्राय जों बेखौ बुंनो हास्थायदों बिथांनि सायाव। जोङो जोबोद धन्यबाद होयो, मानो होनब्ला जोङो उन्दैनिफ्राय लानानै जों सारनिनो स्टुडेन्टमोन। सारनि जुगिदिनो जोङो मोजां हिक्षा मोनबाय, जों फरायबाय, फरायनानै जोङो दायो जों मोजां लामाखौनो मोनबाय। आरो जोङो सारआ जेरै जोंखौ मोजाङै फोरोंलांबाय, फोरोंनायनि जुगिदि जोङो दायो एसेबाबो फिसाबाबो जोङो गभर्नमेन्ट साख'रिखौनो होनना बुंजायो, बेबायदि जोङो मोनबाय। आरो मावनानै जानो जोङो संसाराव हान्थिलांनो थाखाय मोजां खाबुखौ जों मोनबाय। बिनि थाखाय जोङो सारखौ जोबोद जोबोद साबायखर होयो। आरो सारआ दिनै जोंखौ फोरोंलांनानै दिनै सारआ बे स्कुलनिफ्राय बा गामिनिफ्राय बिदाय जालांसिगोन। बिदाय जालांनायनि समाव जोङो जोबोद दुखु मोनदों। दुखु मोनब्लाबो जोङो सारनो थाखाय जोंहा होनो जेबो गैया। बिनि थाखाय जों सारनिसिम जोबोद जोबोद अननाय आरो सिबिनायखौनो साबायखर बावहरनाय थायो। बेसेखिनिखौनो बुंनानै